बे प्रीति नार्जिया माधुरी डेक्सी आरो बे एनिथिं एमजेआ अजय देवगान बिसोर माने एक्टिं खालामनानै बिराद इनकाम खालामो आरो दाख्लैबो खाननैसो माने मालायनि भाइरेल नामायथिं फैसालिनिखौ भाइरेल खालामगौ हाबायना थ' बिराद भिउस मोनबाय आरो भिउसनि फैसाफोरखौ बाहायजोबना लाबायना मायाबा बायजोबना लाबायनो आरो एनिथिं एमजे आरो प्रीति नार्जिया माने फैसालि आब'नि भाइरेल जानाय भिउसनि फैसाखौ माने मायाबा बायनानै फोजोब्बाय आरो थ' दायो माने गोदान भाइरेल नागिरदों आरो भिडिअ मोनाखै गावसोरनो भाइरेल खालामना लालायबाय आरो हासबेन्ड वाइफनो थ' बिसोरनिया माने एक्टिंल' खालामनाय ना एक्टर एक्ट्रिस मानसिफोर बिसोरो एक्टर एक्ट्रिस मानसिफोरनिया माने एक्टिंल' जायो आरो जेबो खामानि गैया बिसोर एक्टिं खालामनानै बिराद फैसा खामायगोन आरो बा मा बुंनोलै बिसोर माधुरी डेक्सी आरो अजय देवगानसो बिसोरो बलिउडनि माने हिर' हिर'इन सुपारस्टारफोर बिसोरो माने बलिउडनि सेलिब्रिटि बिनिखायनोथ' माने बिराद एक्टिं खालाम माने बिराद फैसा आरजिनो नामायो इनकाम खालामनो नामायो आरो बिसोरो प्रीति नार्जि आरो एनिथिं एमजे मोना माने बिराद सेलिब्रिटि मानसि ना बाबा मा बुंनो आरो बिनि अनगायै बिसोरना जेबो खामानि गैया एक्टिं माने बहाबाफोर मुभि फिल्मफोरनि माने शुटिं जायोबा माने मोजां पारफरमेन्स होनांगौ पारफरमेन्सफोरा मोजां जानांगौ आरो बेल' बिसोरनिया जेबो गैया बिसोर नांलायाखै ओरैनो साज्रांसो नांलायदो बिसोर भिउसनि थाखाय बिसोरखौ नांलायदो होननानै साननाङा गाबोननो बिसोर गारि गंसेयाव सानैदो ज्र' नुलायगोन थ' बिसोर ओरैनोसो नांलायदो रायजोफोर फोथायथारनाङा बिसोर ओरैनो माबा गोजासो मिसुलिया गोजासो बिसोरो नांलायाखै बिसोरो बे आदा एनिथिं एमजेआथ' दाबो लाजिनाय गैया बियो माने मा होनगोन बियो फेसबुकाव पस्टल' होबाय थायो दाबो लाजिनाय गैया नोंसोरो इमान नांलायबाय नोंसोरखौ इमान सोंखारिबाय रायजोफोरा थ' दाबो लाजिनाय गैया नोंसोर माने सप्तासे बा मास मोनसे नोंसोरो मा होनो ससियेल मिडिया बा फेसबुकाव नोंसोर पस्टखौनो होनाङा गन्थं गैया नामा नोंसोरनिया लाजिनोसो नांगौ मायाबा मियासो दाखालायबोसो नांलायदो आरो बेयावनो पस्ट मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा फेसबुकाव आयाव सोरखौ मा बुंगोन सोरखौ मोजां बुंगोन सोरखौ गाज्रि बुंगोनलै बिदि जानाङाब्रा नोंसोरो इमान रायजोफोरजों सोंखारि जादो फिसा दायखौनो नोंसोरो लानानै बे मोजां आं मोजां बि माबा ओरैबायदि खालामदो होननानै नोंसोरखौ बुंदो रायजोफोरा इमान सोंखारिदो नोंसोर आरो आरो ससियेल मिडियाफोराव आरो फेसबुकफोराव पस्ट होनानै नोंसोर लाजिया मायाबा दुखुनि पस्ट होदोनो माबानि पस्ट होनाय गाबनायनि पस्ट होनाय बेखौ लाजिया नोंसोरो मोजां मोनालै रायजोफोरा बिदिखौ नोंसोर हायोबा मास मोनसे मास मोननै फेसबुक बा ससियेल मिडियाआव ओंखारनाङा लाजिनांगौ बिनि उनावसो ओंखारनोबा मिया दाख्लैबोसो जादों नोंसोर माबा नांलायनाया सोंखारिलायनाया सानसे साननैल'सो जादों आरो फेसबुकाव पस्ट होबायानो एनिथिं एमजेआ लाजिनाय गैयादां गन्थं गैयादां लाजिनो सोलोंब्रा मास मोनसे मास मोननैनि उनाव फायजायो माने ससियेल मिडिया बा फेसबुकफोराव दानो मास सानसे साननैल'सो जादों बेयावनो माने पस्ट होदो आरो मायाबा दुखुनि मोनथाम मोनब्रै मोनबा पस्ट होबायानो बे एनिथिं एमजेआथ' माब्लाबाबो फेसबुकखौ गारनो हाखाया बियो माने फेसबुकनि गोजानाव थानो हाया बियो ससियेल मिडियानि गोजानाव थानो हाया माब्लाबाबो थानो हाया बियो आयाव डेन्जारसलै बियो बिसोर बिदि सानो आरो बेबो आंसो मोजां आरो बैबो आंसो मोजां माधुरी दीक्षित आरो अजय देवगान सानैदो बिराद माबा जादों आरो बिसोरो एक्टिंसो खालामदो माधुरी दीक्षित आरो अजय देवगाना माने एक्टिं खालामदो एक्टिं खालामनानै बिसोर भिउस मोनगोन कामायगोन इनकाम खालामगोन मायाबा बायना लागोन आरो सोरनिबा भाइरेल भिडिअखौ संखांबोगोन आरो बिदि जानाङालै नोंसोर ससियेल मिडियाआव फायस्रा नांला नोंसोरो फेसबुक बा ससियेल मिडियाआव लाजिनो सोलोंदो प्रीति नार्जि आरो एनिथिं एमजे लाजिदो गन्थं गैथ्रा नामालै नोंसोरो मिया दाख्लैबोसो जादों नांलायनाया बेयावनो पस्ट मोनथाम मोनब्रै मोनबा 6टा 7टा आरो गान होलायलायनानै मायाबा एड खालामलायनानै मायाबा पस्ट होदो लाजिनो सोलोंलै मोजां मोना रायजोफोरा नोंसोरखौ बिदि नांलायनायखौ ओरैनो सैखाया आं मोजां मोजां नोंसोर सानैबो हामाखा नोंसोर सानैबो गाज्रि नङामोनबा नोंसोर सानैयाबो मोजां मोनबा बिदि जाखायामोन नोंसोरो जाम्बाफोर नोंसोर एक्टिं खालामनायखौ बन्द' खालामदोलै अजय देवगान आरो माधुरी दीक्षित नोंसोर एक्टिं खालामनायखौ बन्द' खालामदो बिराद खामा नुयो बुरिबाय नोंसोर सेंग्रा सिख्लायाव नंला नोंसोर हाबा जाबाय गथ' गोनां जाबाय नोंसोर बुरिबाय नोंसोर दा एक्टिंआव लानो समायला नोंसोरो एक्टिं लानो मालाय माधुरी दीक्षित बा अजय देवगान मोनानो फिल्म खालामला दानिया शुटिं खालामनायखौ द्रप खालामदो एक्टिं खालामनायखौ बन्द' खालामदो रायजोफोरा अनसायला नोंसोरखौ बिराद गाज्रि बुंगासिनो दङ बिराद हामा बुंदो आरो नोंसोरखौ एक्टिं खालामनायखौ बन्द' खालामदो नोंसोर एक्टिं खालामनायखौ बन्द' खालामदो
माधुरि दीक्षित प्रीति नार्जी आरो अजय देवगान एनिथिं एमजे बन्द खालामदो एक्टिं खालामनायखौ दा होमबासो रायजोफोरा अनसायगोन नोंसोरखौ आरो ससियेल मिडियायाव पस्ट होनाङा ससियेल मिडियायाव नोंसोरो मास मोनसे गोजान थागा ससियेल मिडियानि बुंखादो बेबा बे नांलायबाय थानांला दे